भटिया फैगौ 9 तारिख एप्रिलाव जागोन बयबो मिथिजोब्बाय। आरोबाव केन्डिडेट फाइनाल नमिनेसना 23 तारिख मार्चआव जागोन आरो 24आ स्क्रुटिनि आरो 26आ जाहैबाय लास्ट उइड्रल फाइनाल केन्डिडेट जागोन। दा जेखिजाया जों जाहैबाय दा बिपिएफआ एनडिए हिसाबै एनडिए टिमाव दङ। एनडिए टिम हिसाबै दिनैसिमबो 126टा समस्तियाव बबे समस्तियाव बिजेपि गेलेगोन, बबे समस्तियाव बिपिएफ गेलेगोन, बबे समस्तियाव एजिपि गेलेगोन, बबे समस्तियाव गणशक्ति गेलेगोन, बबे समस्तियाव राभा जौथ मन्चआ गेलेगोन, बेफोर गासिबो थिग जाथ'वाखै। जागोन, गाबोन समफोरनि गेजेरावनो जासिगोन थाबनो। खिन्थु आं मिथिबाय थादों, आंनि मिथिनायाव आंनि बुजिनायाव इउपिपिएलआबो एनडिएआवनो दङ। खिन्थु एनडिएआव जुदि दंमारोब्ला, गैयाबाथ' गैयासै, खिन्थु दिनैसिमबो आंनि बुजिनायाव दङ बादि मोनदों आङो। खिन्थु थेवब्लाबो बिथांमोनहा एक्सट्रायै केन्डिडेट डिक्लेयार होबाय मैया दाखालि। तामुलपुराव प्रमद बर' गेलेनो नागिरदों, ओमफ्राय बेनि उनाव रौतायाव रौता नङा उदालगुरियाव दिपेन बर' गेलेनो नागिरदों। आं बुंदों जेसेबांखि गिदिर गिदिर मानसि जाया मानो इउपिपिएलना गासिबो गेलेजोब, खिन्थु देरहानाय नङा। आरो बिसोरनिफ्राय देरसिन प्रेसिडेन्ट दंबावोबा गेलेफैथों, थेवबाबो देरहानाय नङा। मानि जाहोनाव देरहानाय नङा सार? बिसोर थगायबायना, बिराद गाज्रि थगायना फैदों रायजोफोरखौ। ओंखायनो बिसोरखौ रायजोफ्रा बिसास खालामा। सोर फाग्ला बिसास खालामगोन? बे एसेमब्लि बिटिसि एसेमब्लिखौ बुख्रुबहैग्रा पार्टिखौ सोर फाग्लाया मोजां मोननांगौ जाखो? खिन्थु जाथाराखै। एसेमब्लिखौ बुफायखांखाबाय बिसोरो, आरो दा मानि इलेक्सन गेलेनो नागिरदों? मा नांगौ बिसोरलाय? बिटिसि एसेमब्लिखौ बुफायग्रा पार्टिसो बिसोरो। बिपिएफआ बिजाथिखौ फोजावगोन जोंना। आङो आसा खालामदों 19 तारिखआवनो हागोन नामा। 19 तारिखआव जुदि पिएमबि जोङो जिरायनो हाबाय होनबाथाय फाइनाल। खिन्थु 19 तारिखआव हास्लाबथाराबाबो जेरैखि जाया फुंनि भागआवनो 20 तारिखआव जोङो होथारनांगोन। हमनानै ला नों 20 तारिखनि लेट जाला, दिनै 17 तारिख, गाबोन 18, समफोर 19। सार बिपिएफआ मोनबेसे मासियाव? बिपिएफआ 126 थालै एनडिए। सार पार्टि हिसाबै बेसेबां? पार्टि हिसाबै जोंहा फाइनाल जायाखै। पिएमबि रायलायगोन 19 तारिख बेलासियाव, नङा 20 तारिख फुङाव खबर हरगोन। सारनि बे तामुलपुर जि बिधान सभा बियाबाव बिपिएफनिफ्राय थागोन ना बिजेपिनिफ्राय थागोन? बेखौ आं बोरै मिथिनांगौ? मिथिङानो जायाखै। जाम्बा जाम्बा सोंबाय थायो। माखौ सोंबाय थायो नोंसोरलाय? सोर? बिपिएफआव फोसावदोंब्रा। बिपिएफआ दलद थादों। बिपिएफआबो फोसावगासिनो दं। बेलाय बिसोरनो खर्मिजोब जोंनि, बिसोरबो होख्लायगासिनो दं बिपिएफनि जानानै। दा भाग्यआ सोरनि मा जायो बे उननि खोथा। खिन्थु बिपिएफआवथ' नागाराखै, जवाखै। मानो बिस्वजितल' नाव सोंनाय जोंनि कर्मिफोरनाव, बिसोर गिदिङाखै नामा? जोंना पिएमबि दङ। बे गनाया बे बिनि खोथा। जोंहा बिपिएफ दलाव पिएमबि दङ। पिएमबिआव मा डिसिसन लायो बेनो जागोन।